दिनै नैबे नोंथांमोननि निउस चेनेलखौ बरायग्रोना लाबाय। इउपिपिएलआव जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों गोजोन नांगौ। दिनै इउपिपिएलआ गोजोन थासारिखौ बिथा खालामनानै जि खामानि मावदों बिनि सायाव सोनारनानै जोंनि जेसेबां केडार्सफोर दंमोन एनएलएबि एक्स एनएलएबि हिसाबै बिथांमोन साफ्रोमबो जों गोजोनखौ बिथा खालामनानै इउपिपिएलआव जइन जानो थाखाय दिनै 200निबो बारा चिरां आरो क'क्राझार बे मोननै डिस्ट्रिक्टनि जों दिनै ज'है इउपिपिएलआव जइन जानो थाखाय आवगायबोदों। गतिके मेन उद्देश्यआनो जोंहा बेनो जे जों गोजोन नांगौ। गोजोनखौ जिहेतु इउपिपिएल हान्जाया लाबोदों, बेबायदि हिसाबै गोजोनखौ लुबैनानै इउपिपिएल हान्जायाव जइन जानो फैदों आरो। गोबां मानसिफोरा जे जायफ्रा गोजोन फैयाखै होननानै बुंदों, बिथांमोना गोजोन थासारिखौ लुबैया। बे हिसाबै बिथांमोना गोजोनखौ लुबैयो हिसाबै गोजोन फैयाखै होननानै बिथांमोना बेखिनिखौ बुंदों जानांगौ। खिन्थु जोंनि नुनायाव, रायजो राजानि नुनायाव जथेस्थ' गोजोना फैदों। मानो होनबा गोदोनि परिबेसखौ नोंथांमोना नाहरोब्ला जोंनि गेजेराव बुथारलायनाय, गावलायनाय, गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायानो जोबनो गैयामोन। दिनै इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो दिनै गोजोना फैदों होनना जों बयबो रायजो राजाया मिथियो आरो बे रोखा जानानै दं। मानो होनब्ला बिपिएफ सरकार थानाय समावहा जोंनि गेजेराव खालि गावजों गाव बुथारलायनाय, गावजों गाव होसोलायनाय बेल'थारसोमोन। दिनै नोंथांमोनाथ' नुदों, रावबो दिनैनि नैबे समावहा गावजों गाव बिदा फंबाय थैलायनायाबो गैया जानानै दं। बेफोरनो गोजोन। आरो बे गोजोनखौ लाबोदों होनबा इउपिपिएल सरकारानो लाबोदों। दा बेखायनो जों गोदोनि थांनाय हिस्ट'रिखौ नाहरोब्ला जों नुनो मोनो, जों थांनाय हिस्ट'रिखौ नायनानै दिनै जों नैबे गोदान सरकाराव जों बेबायदि थैलायनाय, गावजों गाव बुथारलायनाय बेखौ जों गैयाखाय जों गोजोन फैदों होननानै जों बिथा खालामनो हायो। 3 बोसोराव जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै होननाय बाथ्राफोरा हयथ' बिथांमोना 15-16 बोसोर 17 बोसोर सरकार खुंनायाव 3 बोसोरजों बोरैहाय रुजुदों बेखौ नाहरोब्ला मोजां जायो। मानो होनबा 3 बोसोरल' जादों इउपिपिएल सरकार खुंनाया। बिथांमोना 18 बोसोराव मा मावनानै थाखो बेखौबो नोजोर बोनाया गाहाम। जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै 3 बोसोराव जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बेखौ बिथांमोना नायथों। जोंनि गेजेराव खना खनला थांनानै नायहैथों, रायजो राजानि गेजेराव सोंहैथों इउपिपिएल गभर्नमेन्टआ मा मावदों। दिनैथ' जोंनि नुनायाव गोबां डेभेलपमेन्टआ फैगासिनो दङ, डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। गतिके इउपिपिएल गभर्नमेन्टआ जि मावदों, हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों। जोंनि बर' सेंग्रा सिख्ला फरायफुनाय गथ'फोरखौ मोजां मोनसे हिक्षा होदों आरो मोजां मोनसे सोलोंथाइनि गेजेरजों दिनै जोंनि गथ'फ्रा मोजां मोजां डिग्री लानानै मोजां मोजां पास खालामहैदों। बेफोरखौ नोजोर बोनाया गाहाम। दा थांनाय सरकारावथ' जेबो बिथांखि लानो हायाखै, थांखि लानो हायाखै। जिफोर थांखिफोरखौ लानांगौमोन, जों हारिखौ जौगाहोनोब्ला बबे लामाजों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ सोलोंथाइ होनांगौमोन, बिनि सायाव जेबो थांखि लायाखै। बिनि थाखाय दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ जिबायदि थांखि लादों, दा बेखौ जों बुंलायनो नाङा, बयबो बर' रायजो राजाया नुगासिनो दङ। बेखायनो आं सानो इउपिपिएल हान्जाया दिनैनि डेटआव मोजां मोनसे पदक्षेप लादों। बिनिखायनो गोबां मानसिफ्रा दिनै लोब लोब जइन जाबोगासिनो दङ। गतिके नोंथांमोना इउपिपिएलआवहाय जबदान होनानैहाय फैबाय थानाय समावहाय इउपिपिएल हान्जानि जानानै माबायदिहाय रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावलांनो सानो? दा पार्टि हिसाबै पार्टिनि खामानि मावनांगोन। इउपिपिएल हान्जायाव जइन जानाय लोगो लोगो इउपिपिएल हान्जानि बा पलिटिकेल हान्जानि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो खामानि मावलांनांगोन। जेब्ला आर्म स्ट्रागल खालामदोंमोन, बेयाव इसेल' मानसिजों स्ट्रागल खालामदोंमोन।
एबारथ' गोबां रायजो राजाखौ मोनबाय बा गोबां लोगो मोनबाय जोंनि बोलो जोंनि सिन्ता धारनाफोरखौबो जों गुवारसिन खालामनानै जों खामानि मावलांगोन आरो थेंक इउ 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूट फसंथानाव एनएम आरो डिप्लोमा इन मेडिकल लेबरेटरी टेक्निशियननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। एनएमनि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकल लेबरेटरी टेक्निशियननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।